खुन्थाइ नारा खानो आङो गोखा गोखै संनो मा मैगं मोनो नागिरलाबायनो आं ओइ खुन्थाइ नारा बिफां नुहुरबाय खुन्थाइ नाराबो होनांगौनो गोखा गोखैयाव रायदों थाराय बिबारफोरखौ मोनबावगोननोलै बे मालाय लानानै थांजोब्बाय अखा हानायखायनो ओंखारनो हायाखैलै र' नागिरहैनांगोनसो हाग्रा गुदुथारब्रा गिलायलाङोबो मोखोना बिबारखौ मोनबाय नै थाराय बिबार नागिरहैबावनोसै रायदोंआ बै सासे मानसिनाव बिहरनोसै आं दरखंआव रायदों खानोसै लाव फान्थाव मोखोना बिबार थाराय बिबार दिग्लिथि फिथाइ रायदों दरखंआव खानोसै बेखौ खाबानो जागोनलै ओरै मोनसे खानोसै बैसागोनि न'आबो समायनांगौ नालाय अखा जुब जुब हालाबायदोंलै बाजारनिफ्राय बायनानै लाबोनाय 101 बा दंना गैया 101 मैगं जानांगौ नोङो बैसागोनि संक्रान्ति ना माने अमाजों अमा दिसि लाबोबाय अमाया मोजांथारलै संखावलाबायनोसै गोखा गोखै संनोसैलै बैसागोनि संक्रान्ति ना मा संक्रान्ति ना मा होनो संसै जाखावनोसै बर'फोरनिबाथाय बे जानाय लोंनाय फोरबोआनो जोबला गोखा गोखैयाबा मा दंलै लेवार बेन्दों सिन्थाय दं दिंखिया भगवानसो मिथिगोनलै माबायदि मोनजायो मेवाखौ एवनानै लाग्रोसै एसे हालदै संख्रि बानलु होनानै अमा एवनाया जासिगोनलै मैगंखौ होसननांसिगोन गोखा गोखै मैगंखौ मैगं बांद्रायसिगोन माखासे दोननांगोन एसे मोजांसो एरथावनायनि खोबनानै दोनसै बरिया जाबायलै जानांसिगौल' गोखा गोखै ओंख्रि बैसागोनि जा गोथाव नुखाबाय दालि संदेरनोसै दालिखौ कुकाराव एकबारैनो एवबाय बिराद टेस्टि जासिगोन गोखा गोखै ओंख्रिया